खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोननो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। BPF राजखान्थि दोलोनि थाखाय मोनसे जोबोद गेदेर खहा। थारैनो बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनखांबाय। BPFनि मोनसे समनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा दायो BPF राजखान्थि दोलोनिफ्राय गावनि बिबानखौ एंगारबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै मिन्थिदों आरो बे बाथ्राया दायो समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबांथार बयनिख्रुइबो बांसिन गोसारनाय खौरां होननानै बुंनो हायो। नंगौ, मिथिनो मोननाय बायदिब्ला खाम्फा बरगयारी बिथाङा बावैसो सान सिगांनिफ्रायनो BPF राजखान्थि दोलोनिफ्राय जानगाराव थाबोनायखौ जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनबोदों। BPF राजखान्थि दोलोनि गोबांथार जथुम्मा हाबाफारिफोराव जोङो खाम्फा बरगयारी बिथांखौ नुबोआखैमोन, जायखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङाबो बायदि रावजों खोथा बुंबोबाय थानायखौ नुनो मोनदोंमोन। नाथाय बेबायदियैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया मोनसे गावनि रिजाइनेसन लेटारखौ फोसावनानै होनायखौ खौरां बिजोङाव नुनो मोनदों, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला खाम्फा बरगयारीया गावनि BPF राजखान्थि दोलोआव मोजांथारै खामानि मावनो हायैनि थाखाय बिथाङा BPF राजखान्थि दोलोनि लेङाइ गाहाय आफादगिरि आरो BPFनि प्राइमारि बिबाननिफ्रायबो थारैनो दायो अरायसमनि थाखाय BPF राजखान्थि दोलोनिफ्राय बिबान एंग्लायबाय होननानै बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों गावनो रोखायै बुंथिनायखौ नुनो मोनदों। नाथाय बे बाथ्राया रोखा नङादि खाम्फा बरगयारीया दायो बिबान एंगारखांनायनि उनाव गाव हारसिङैनो सिरि थागोन ना बबेबा राजखान्थि दोलोआव जयनिं जागोन बेखौ लानानै दाबो जेबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै। नाथाय फैबाय थानाय समाव खाम्फा बरगयारीया बबे राजखान्थि दोलोजों थांनानै खामानि मावहैयो बियो मोनसे साननो गोनां आरो बयनिबो गोसो गोरबोआव सोमजिनाय सोंलु जानानै थाबाय होननानै बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों बुंसोलायनायखौ नुनो मोनदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि बोसोरसालिया जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ मैया दतमायाव गायसननाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि देग्लाय 2025 मायथाइयाव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माखौ दतमायाव खुंफुंनो थि खालामनायखौ नुनो मोननाय जादों, जायखौ नोजोर बोनानैनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मन्त्रि इउ.जि. ब्रह्म आरो गुबुन गुबुन दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि सोद्रोमा आरो गासै दालाइ आरो जिल्लानि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव दतमायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। नंगौ, दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय गोबांथार बिबांनि बायदि सावरायनां आयदाफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ गुबैयै मार्च दाननि 13, 14, 15 आरो 16 सानब्रैनि हाबाफारिजों दतमानि दख'रानि बेन्दोङावनो थानाय गेलेग्रा गुवार फोथाराव खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लानानै थारैनो देग्लायनि हाबाफारियाव गोबांथार साननो हनो गोरों सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनखौ लानायनि अनगायैबो गोबांथार गुबुन गुबुन रायजोनि आरो गुबुन गुबुन ओनसोलनि दैदेनगिरि हारि माहारि गासैखौबो हांख्रायनाय जागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बे सावरायमेलनि गेजेरजोंनो गुबैयै बिटिआर गोरोबथानि गोबांथार दफाफोरखौ मावफुंबाय आरो गोबांथार दफाफोरखौ दासिमबो मावफुंनाय जायाखै, बेफोरखौ लानानैनो बे सावराय जथुमाव गुबैयै थांखि लानाय जागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखायै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। चेन्नाईआव थानाय बर' सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चेन्नाईआव थानाय बडलेण्ड गेस्ट हाउसखौ मैया बेखेवनानै होनाय जाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआर सरकारनि बानजायनायाव गोबाव समनिफ्रायनो लुबाय थानाय बडलेण्ड गेस्ट हाउस चेन्नाई रायजोआव मैया गोदानै लुफुंनाय बडलेण्ड हाउसखौ बेखेवनानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे बडलेण्ड गेस्ट हाउसखौ गुबैयै BTCLAनि बुंथिगिरि काथिराम बर' बिथाङा बाहागो लानानै फिथा हास'यो। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन मावफुं सोद्रोमा नीलुत स्वर्गियारी, मावफुं सोद्रोमा उलचन हांसदा, मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दास आरो MCLA माधव छेत्रीमोनजों लोगोसे चेन्नाईआव थानाय गोबां बर'फोरनि दैदेनगिरि आरो मेलेमजिबि सानसुमै आरो चेन्नाईनि गुबुन गुबुन हारि माहारिनि सोद्रोमाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफानानै गोबांथार हेफाजाब होदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै दैदेनगिरि बिथांमोना बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बेनि गेजेरजों चेन्नाईआव थानाय
आरो जोंनि ओनसोलनिफ्राय चेन्नाइआव थांनानै सोलोंथायारि बिथिं, सावस्रि बिथिं आरो गुबुन गुबुन बिथिंफोराव थांनानै बे गेस्ट हाउसआव थानानै खम समनि खरसनि गेजेरजोंनो गावबा गावनि हाबाफोरखौ मोजाङै मावफुंनानै लानो हागोन होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौबो जों नुनो मोनदों। आन्डार 19 इन्डियान क्रिकेट T20 वर्ल्ड कापआव इन्डियाया थारैनो चेम्पियन जानो हाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिदों आरो बेखौ देरहानो हानानै गासै हादरनिनो मोनसे गोजोनथाव आरो रंजाथाव खाबु लानानै फैदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि देग्लाय ICC आन्डार 19 वुमेन T20 वर्ल्ड कापखौ मालयेशियायाव खुंबाय थानायखौ जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादोंमोन। बेबायदियैनो मैया खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो देग्लाय 2025 मायथाइनि मालयेशियायाव जानाय आन्डार 19 वुमेन T20 वर्ल्ड कापखौ इन्डिया देरहानो हानानै हादोरनि गोग्गानाय लाबोदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि फाइनाल मेचखौ गुबैयै इन्डियाया साउथ आफ्रिकानि हेंथायै देरहानो हायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों, जेराव इन्डियानि हानजाखौ गुबैयै मिकी प्रसाद मुंनि केप्टेना दैदेननानै दायो फाइनालाव देरहानो हानानै गासै इन्डियाफोरनि मोनसे रंजानाय लाबोनो हादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। थारैनो बियो गोग्गाथाव हाबाफारि। आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया बरिगावआव खुंजानाय 111थि एनुवेल कनफारेन्स अफ द बर' बाप्टिस्ट कन्वेन्शन हाबाफारियाव बाहागो लादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव खृष्टान धोरोमनि गोबांथार दैदेनगिरि आरो फोसावगिरि बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लादोंमोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजोंबो मिथिनो मोनबावदों। बेनि अनगायैबो बिथां प्रमद बर'आ मैया सानसेयावनो गुबैयै दुलाराय उदालगुरियाव खुंजानाय राङापारा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 11थि बोसोरसालिया जथुम्मा आरो खेराइ फोरबो 2025 आव बाहागो लादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा गावनि गोजोननायखौ फोरमायदों। बेनि अनगायैबो धोरोम सिबिनायनि गेजेरजों जों गोसोनि थार गोजोननायखौ मोननो हायो होनना खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय साफ्रोमबो दैदेनगिरि आरो बाथौ सिबियारि, बेनि अनगायैबो गुबुन गुबुन सोद्रोमा बिथांमोनहा जोबोद गोजोननाय मोनदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। दैनि सिङाव थानाय जिंगाबिल हादाननि दालाय बर' फरायसा आफादनिफ्राय फैदों बे भिडिअ'आ। दा बे भिडिअ'खौ नुनानै आं थोंजोङै जोंहा जिंगाबिल दालाय बर' फरायसा आफादनि फंबायफोरखौ, बिबानाव थानाय बिथांमोनखौ आङो बुंहरनो सानदों। एबसुआ फैसा खांना जाग्रा आरो जिंगाबिल दुलाराय बर' फरायसा आफादा हानि मुङै फैसा खांना जाग्रा होननानै सोर बुंखो? बबे भिडिअ'आव नुखो जे दुलाराय बर' फरायसा आफादा फैसा खांना जाग्रा? बबेबा हानि मुङाव जिंगाबिल एबसुनि दैदेनगिरिफोरा फैसा खांना जाग्रा होनना बबे भिडिअ'आव नुखो? आंथ' बुंदों फरायसा आफाद। फरायसा आफाद होनोब्ला नोङो गोबां जाथिनि फरायसा आफादफोर दङ, आं बेखौसो बुंदों। नाथाय दिनै बिथांमोना बबे सर्सनिफ्राय बबे भिडिअ'आव नुनानै फैसा खांना जानायनि जोंखौ बदनाम होदों होनना बुंनो हाखो? आं दिनै बेखौ बुजिला। उन्दै फंबायफोर, नोंसोर भिडिअ'खौ मोजाङै नायफिन। बेयावहाय दुलाराय बर' फरायसा आफाद होननायबो गैया, बर' फरायसा आफाद होननायबो गैया, जिंगाबिल दालाय दखरा फरायसा आफाद होननायबो गैया। बेखौनो लानानै नोंथांमोना बुंदों जे होसोगोन, बुगोन, रायजा होसोना हरगोन, बे खोथाखौ नोंथांमोनहा बुंगोन। एबसुआथ' मानसि होसोग्रा नङा, राजनितिकनि दैदेनगिरिफोरासो, राजनितिकनि मानसियासो मानसि होसोयो, बुयो। एबसुआथ' मानसि बुलायोब्ला, नांलायोब्ला, दावराव जायोब्ला बादा खालामग्रासो। अब्ला दिनै नोंथांमोननि लिडारा सोर? नोंथांमोनखौ सोर लिड खालामदों? नोंथांमोना बबेनि? दिनै आं सिनाया, मोनथियाबो। नोंसोरनि लिडारा माबायदि गियान होयो, माबायदि खोथा बुंनांगौ, नोंसोरसो मिथिसिगौ। नाथाय आं बुंदों, बै रायजोफोरजों रायज्लायनायाव मिडियानि गेजेराव आं बुंदों, सिखाव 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 होननानै आं बुंदों। सिखावाबा सोर? नाथाय सिखाव सिखाव होननायावनो जुदि सिखावा खारग्रोयोब्लाथ' बेखौनो सिखाव होनना सानखागोन।
थिग बेबायदिनो दिनै आङो फरायसा आफाद होननानै बुंबाय। दिनै जिंगाबिलनि सानैसो फंबाय बिथांमोना गावसोरनो बारसोमनानै लाफैबाय। अननानै खावलायदों मोजाङै सालाय, मोजाङै दैदेनलां। बर' जाथिखौ नोंसोरखौ लानानैनो दिनै इयुन दैदेनगिरि होननानै सानो। नाथाय मोनथिया हसिया बुङै खोथाफोरखौनो लानानै सोरनिबा थुनज्लायनायाव, सोरनिबा खावलायहरनायाव जुदि बुङोब्ला, होसोनो होयोब्ला, बुनो होयोब्ला बिसोरबायदि लिडारनिफ्रायसो नोंसोर गोजानाव था। नङाब्ला नोंथांमोननि इयुनाबो गाज्रि जागोन, रायजोआबो दिनै नोंसोर गाज्रि मोनगोन। सासे दालाइ एबसुनिनो जिंगाबिल दालाइ एबसुनि सासे फंबायखौ आं साबायखर होयो। बेयो आंनियाव दिनैनि फुङाव फन खालामहरदों। जोंना एसे गोरोन्थियानो जाबायदां आदा। बेयावथ' एबसुनि खोथा बुङाखै, दुलाराय बर' फरायसा आफादनि खोथाबो बुङाखै, दालाइ जिंगाबिल एबसुनि खोथाबो बुङाखै। एसे मिसकनसेप्ट जाबाय बायदि मोनदों आं। आंनिफ्राय आङो अपलजि आरो गोरोन्थि जानायनि थाखाय आं निमाहा बिदों होननानै सासे एबसुनि दैदेनगिरिया बुंहरदों। आं बे फंबायखौ खावलायदों नोङो बुं आरो बेबायदि इयुनाव जेन जाया आं बेखौ दिनै खावलायदों।